हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। आङो दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेयो जाहैबाय बेलासिनि जानाय। जों गासैबो बेलासियावहाय माबा मोनसे नङा कि माबा मोनसे जानो लुबैयोना, जों बिदिनो मिक्सार खालामनानै जाबाय आरो। नायलांनो हागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ। Pasang selama kita. Apa lagi? गासैखौबो होजोबनानै मोजाङै मिक्सार खालामनानै लाबाय। बिनि उनावहाय रेडि जाबाय जोंना जाग्राया। स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ गासैनिसिमबो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय।